फोरखौनो नुवासै माथो माहा थांखो? 1 कुइन्टेल। 1.5 लाख मोनबाय आं। 1.5 लाख मा बुं 1.5 लाख ना? लाबर हाग्राफोर महिलाफोर। जाबाय। 11 केजि। बेखौबो होदो, 11 जाखादों बेयाव। 43 जाखायोमोनलै, अखाफोर नांगौ नोङो। दे जागोन। 43 दंथ' 11 दं जागोन। 54, 54 जागोन आरो बे 64 जानांगोन। 54, 54 जागोन। 54 जाबाय। 11 जाबाय जे माबामोन 43 मोन जे। लिलि थांबावो। 154 जाबाय। इनुस इनुस। 5 केजि 5 केजि আছে। साइसे आमियानो आन्दाखौ। 73 जागोन। 73। मा जाखो? बारासो बारा दं माथो। हे? मोनाखै। मोनाखै दा। मोनसे मोननै सारनो हागौ। र' नायनोसै लोगो मोनो ना मोना। ए बे मोनसे। जिङाव थानाया जेबो नङा, गेजेराव थानाङा। दे माना होलाय नायना। गैला बिथिं बोहैनो लाब्रबनायासो। ए तारातारि। मानो र' गसंना ए औ खांखांबा गासिखौबो जोब्बा दे लास्टआव खोरो खोरो दायो खोरो खोरो। गेले रे। साइड माराखै। Hey. Hey. Boy kisahnya.